ओनसोलनि मेलेमजिबि आरो गामिनि आफादगिरि नेहाथारिफोरखौ लानानै दिनै फाख्रिगुरि गुदि फरायसालियाव सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड एबिया मोनसे सावरायमेल खुंफुंदों। मिथिनाय बादिब्ला बे गोनां सावरायमेलाव सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड एबिया बिटिआर गोरोबथानि दफा आरो बारग' एनडिबिनि जेंनाफोरनि सायाव सावरायनाय जायो। सा दिखियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय फाख्रिगुरि गुदि फरायसालिनि सावरायमेलावनो एक्स एन्ड एबि इउनाइटेड फरामनि लेङाइ आफादगिरि आर गुथाल, लोगो नेहाथारि बि थिरांथा, इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड एबिनि गोबां दैदेनगिरिफोरा आरो सा दिखियाजुलि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि एन्टनि नार्जारि, लेङाइ आफादगिरि बिमल बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे समाव इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड एबिनि लेङाइ आफादगिरि आर गुथाला खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै गोनां बाथ्राखौ मिथिना लानि। जों मोनसे कन्टिनिउ मोनसे समाज फोसाबनाय हाबाफारि लादों। जोंनि समाजाव माने गोबां रोखोमनि सामाजिक ब्याधि हाबफैदों। बे हिसाबै जों समाजखौ फोसाबनाय हाबाफारि लादों। बेनि अंश हिसाबैनो बेहाय जों मोनसे प्रग्राम लादों। जों मैया लाबाय खावब्ला सेन्टाराव आरो दिनै जों बेयाव लादों आरो जों कन्टिनिउ खालामबाय थादों। जोंनि आरो माने सुबुं सांग्रांथि राव हारिमु थुनलाइनि सायाव बेनिफ्राय जुदि फेग्रा बेसाद जोंनि निउ जेनेरेसना बोरै होबथानो हागोन, बोरै समाजनिफ्राय जों बोखारनो हागोन, बोरै समाजखौ जों सांग्रां खालामनो हागोन, बेफोरखौ लानानै जों दिनै सावरायदों आरोखि। नोंथांमोना जे बिटिआरनि जि दफाफोर मावफुंनो गोनां दङ, बेनि सायाव माबाफोर थांखि लानो सानदों? बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंहोनायनि जिथुनिखि दाबि दावा बेफोर कन्टिनिउ सोलिबाय थागोन। जों सरकारनि खाथियाव दाबि खालामदों जे सरकारनि खाथियाव जों दाबि खालामनो नागिरो जोंनि जिथुनिखि गोदान बिटिआर हाबनाय बिनि गेजेरजों बानासुर नेसनेल हाइवे जानो गोनां बे सुक्तियाव दंखायो, बेखौ सरकारा थाब मावनांगौ। आरो दिनै रन्जन दैमारि सारनि 63 जोनोम सान, बे सानखौ लोब्बा लाखिनानै जों बिथांखौ सुंग्रिदों, बिथांखौ जों रेसपेक्ट खालामदों। जों इसोर अबंलावरिनि खाथियाव जों प्रार्थना खालामदों बिथाङा सुस्थ' देहायारि बिथिङाव सुस्थ' थाथों, बिथाङा जिउ लावथों आरो बिथाङा जेलनिफ्राय गनानै समाजनि गेजेराव खामानि मावनायनि खाबुखौ मोन्थों। भारत सरकार, आसाम सरकारा जिखुनु प्रकारे बिथांखौ बिना सर्ते मुक्ति होनांगौ आरो रियेल माने हसा अर्थआव सान्तिखौ जाहाथे प्रतिष्ठा खालामनो हायो, बेनि थाखाय जों बेखौ जों दाबि खालामदों आरो। आथिखालाव जि बिटिआरनि नैबे दफाफोर मावफुंजानाया मा थासारियाव दङ होनना नोंथांमोना बुंनो सानदों? सरकारा जोंनो खोथा होदों जे माने स्टेप बाय स्टेप जों मावफुंगोन होननानै। दा थांनाय 26 जानुवारि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बिटिआर जिथु एक्सटेनसन सनितपुर आरो बिश्वनाथ डिक्लार होबाय, बेखौ जों बरायदों। आरो जिथुनिखि फरायसा सान हिसाबै डिक्लार होबाय, बेखौबो जों मोजां मोनदों, बरायदों। आरो नेक्स्ट जोंनि बाखि जिफोर दङ जेरै एसकेसिया बेखौबो डिक्लार होदों खिन्थु मावफुंजोबाखै। बेनिफ्राय जिथुनिखि रिक्रुटमेन्ट बर' इउथ्सफोरखौ पारामिलिटारि फर्स आर्मियाव जिथु रिक्रुटमेन्ट खालामनायनि मोनसे माबा दङ, बेखौ जाहाथे सरकारा मावफुङो बेनि थाखाय जों दाबि दैखांदों। आरो कार्बि आंलंनि बर'फोर माने एसटि हिल्स हिसाबै सिगाङावनो मोनसे माबा लाना दोननाय दङ, केबिनेट डिसिसन लानाय दङ, बेखौबो मावफुंनांगौ, जोंनि सुक्तियावबो दङ।
बेखौबो जों डिमान्ड खालामदों। आथिखालाव जे नैबे बिटिआरनि माखासे दफाफोरा जे मावफुंजानो थांगासिनो दं बेखौ मावफुंनो थांनायाव नोंथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफ बिनिफ्राय मा बिफाव लागासिनो दङ? बेखौ जों एक्स एनडिएफ हिसाबै जों थांनाय 10 जानुवारि 10 इन्डिया गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो जों आबसु आरो बिटिआर गभर्नमेन्टनि जों ज' सावरायदों आरो जों एक्सट्रायै जों मेम'रेन्डामबो होदों जोंनि जितु केस उइड्रयेल बेनि सोमोन्दैबो सावरायदों। गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों कन्टिनिउ जितु पिसफुल मिन्सजों आन्दलनखौ जों कन्टिनिउ खालामबाय थादों। मुंख्लं न'खरफ्रा जि अनसुंथाइ मोननो गोनां दङ बे मोनजोबनो हायाखै दासिमावबो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेखौ थाबनो मोननांगौ। दाख्लैबावैसो 26 जानुवारि खालि जितु बुंबाय जे 2001 हिसाब होदों खिन्थु बे हिसाबा जानाय नङा, बेनि आरो बांनो हागौ। बे लिस्टआ गोलाव जागोन आरो अलरेडि भेरिफिकेसन जाबाय किसुमान जायाखै। गतिके बेखौ जों कन्टिनिउ खालामनायखौ जों लुबैयो आरो थाबनो बे मार्च मासनि भितराव मोनजोबनायखौ जों हास्थायो आरोखि।